Hello everyone, welcome back to our channel. Nwngtang बयखौबो जों चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नै दा बयबो बैसागु बोथोर सफै नालाय संक्रान्ति दिनाव बयबो बावखुंग्रि हाजोखौ गाखोहैयो नालाय दा जोंहाबो आंनि बिबोनां आरो आंनि बिहाव बाबा लोगोसे नै दा जोङो आंनि बिबोनांनिनो बिलोगो आंनि बिबोनां जाहैबाय बेखौबो लायनो जोङो थांगासिनो दङ जोंहा बावखुंग्रि हाजोखौ गाखोहैनो माने दा बावखुंग्रि फेस्टिभेला 12थि बार जाबाय नालाय दा बेयावहाय आरो सिगांनि बोसोरावबो आंहा गाखोनाय जायासै लोगोसे नै आंना बिबोनाङाबो दा आंखौ लोगो मोनबाय नालाय दा बेबो बिराद एक्साइटमेन्ट ओंखायनो जोङो बयबो बेयाव हाजो गाखोनो थांबाय आरोना दा जोङो नै दा आंनि बिबोनां सासेखौबो लाबाय नै बेबो फैबाय बेनिफ्राय आंनि हासबेन्ड आरो आंनि बिखुनजोआ फैनाय जायासै मानो होनबा न'आवबो मेरला खामानि थायो नालाय दा आंनि बिबोनाङा बिराद एक्साइटमेन्टखाय बेखौ आहा थांफानांबाय आरो उफाय गैया माथो खालामबावनो बेजोंबो हेल्प होनांगौ जायो नालाय लोगोबो मोनबाय बेसारा ओमफ्राय दा नै जों थांगासिनो दङ नै दा ओमफ्राय जोंना गारिया राबार खामनाय मोनामहांबाय आरोना जों सानबाय मा बाहेरानि मोनामदों मानो होनबा खोरखि खेंबा मोनामो खोरखि फाङोबा मोनामा ओमफ्राय दानिया जेलानाखि थाङै जायगा मोनैसै होमब्लासो मिथिबाय जोंना गारियानो गाज्रि जाबाय आरोना ओमफ्राय दा उफाय गैया बाबाया बानायनो थांफिननानै जोङो ससेखौ टट' लानानै थांबाय आरो नै दा जोङो थांगासिनो दङ उफाय गैया मानो होनोबा जोङो एसे फुङावनो ओंखारदोंमोन फुङाव एसे मोजांसिन जायो नालाय बेनिफ्राय थेवबाबो जोङो 8था जाखाबायमोन आरो जोंना टाइमा स्टिल लेट जाहैबाय गाखोजेननाया बेनिफ्राय बाबाया बानायफिननो थांबाय ओमफ्राय जोङो नै थाबायनानैनो बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय आरो जोङो जोंनि गाखोनायखौ नै दा फैनानै नुफैबाय गेटआथ' ओरैबायदि मोजां साजायदों आरो जायगाखौबो साफासिन नुदों आरो थांनाय बोसोराव माबायदि साजायदों आं बेखौथ' मिन्थिला नुवासैबो आं आरो भिडिअ नायनोबो सोलाबाखै बे समाव आंनो हाबाबोमोन नालाय नायनोनो जेबो सोलाबाखै आं ओमफ्राय दा खिन्थु बिराद मोजां नुदों आरो आंना ग्रिनारि मोनबा नुबाथाय बिराद मोजां मोनखायो सिगाङाव जाय आंनि ब्लगखौ मिन्थियो नायो बिसोर मिन्थिखागोन आरोना जे आं माबायदि मोजां मोनो बिदि भिउ आरिफोरखौ नुबा दा नै जोङो थाबायजेनबाय खिन्थु बिराद गोजान थाबायनांगौखायनो मेंहांखाबायबो आरो जोङो बेयाव बे ससेयाव मानो होनोबा बिराद गोबाव जाबायमोन थाबायिया बेसे गोजान दा नै जोङो जायगायाव सौफैबाय जे जायगायावहाय स्टेज दङ दा जोङो जायगायाव सौफैनायखाय बिराद एक्साइटमेन्ट लोगोसे गिदोंबो आरोना मानो होनोबा बिराद गोबाव जाबाय आं गाखोयैया ओमफ्रायो प्लास आंनि बिबोनाङाबो खेबनैल' जादोंनो ओमफ्राय आरो आंनि बिबोनां सासे जेन'बा जों साथामजों एबारसो फार्स्ट टाइम आरोना ओंखायनो बिराद एक्साइटमेन्ट ओमफ्राय लोगोसे आङो सिङाव गिदोंबो आरो जे आं माबायदि जाहैगोन गाखोनो हागोन ना हाया थाबायियाबो गोबाव जाबाय लोगोसे आंनि बिबोनाङाबो थाबायिया बिराद गोबाव जाबाय बेनिखायनो जोङो नै एसे सनमान लाबाय आरोना मन्दिरावहाय जाहाथे जोङो मोजाङै मोजां गाखोनो हाथों एसे गिनांगौबो जायोना मानो होनोबा गाखोनाय टाइमाव बिराद स्टिप जायो ओमफ्राय ओंखारनाय टाइमावबो बिराद प्रब्लेम जायो नालाय मानसिबो भिर जायो ओंखायनो जोङो नै सनमान लाबाय ओमफ्राय सनमान लानानै जोङो स्टार्ट खालामबाय आरो गाखोनो दानिया फार्स्टआवनो हाखाला बिराद मेंबाय मानो होनोबा डाइरेक्ट स्टिपसो जाय गाखोयोबो मिन्थिखागोन आरोना बिराद स्टिप जायो फार्स्टनियाव ओंखायनो जों बिराद मेंबाय आरो दा आंनि बिबोनाङाबो बेसारा खेबनैल' गाखोफेरदों ओमफ्राय बेयावनो एक्साइटमेन्टआनो जोंना खतम जाखाबाय Kenapa Rubina? Salah. बोसोरसे माबानायनि मा होनोमोनलाय बेखौ बयलार जानायनि फिथाइ दा जों नै वारेसेल लाबोदोंमोन नालाय एसे देहा राखांनायनि ओमफ्राय बेखौ लोंनानै एसे दसे जिरायनानै गाखोफिनसै आरोना मानो होनबा दसे जिरायाबाबो बांद्राय हायालासिनो गाखोबा हाखाया नालाय देहायानो बोरैबा मोनजोबो ओंखायनो जोङो दसे जिरायनानै गाखोबाय आरो ओमफ्राय मानो बेयाव जोंना एसे मोजां मोनफिनबायमोन आरोना देहाया एकदम भिउखौ नुनानै मानानै बार मोजां बारनायजों माजों फिसानि जानाय बारा नै बिनि थाखायनो जाजोबदों बे गासिबो आब'नि थाखायनो बिनि थाखायनो होनबाय दे मालाय 20 थाखानि लावथि थाथायराम होग्रा फाइनालि दा सफैबाय आरो जोङो थिखिनियाव ओरैबायदि मोजां मोनदों सफैखांनानै माने सान्थि मोनजोबखायो आरोना
ओमफ्राय बेनो जाहैबाय जोंनि बावखुंग्रिनि एकदम भिउ आरोना बिराद मोजां सान्थि मोनखायो बेखौ नायबाथाय आरो ओरैबायदि मोजां बार फैयो सान्थिखा आरो दा नै जोङो गोजौआव सौहैनानै एसे फिथाइ आरि हानानै जाबाय आरो फ्रेस मोननायनि ओमफ्राय आंना बिबोनाङा जालामोन बेसारा मोखां गोजा गोजा जाजोब्बायमोन ओमफ्राय दासो नै सान्थि मानसिया आराम खुसि जाफिनबाय आरोना गाखोखांनो हानानै माने भिउआबो एसे मानसिफोरखौ सोलायहोयोना आरो गाखोखांनो हाबा एसे मोजांबो मोनो ओंखायनो मानसिफ्रा एसे खुसि जाबायमोन आरो आंनो एसे लेबनानै होबाय बिसोरनो फिथाइ आरिफोरखौ जों जाग्रा जाबायबो ओमफ्राय दा एकदम एसे मोजांबो मोन्दों दुखुबो मोन्दों आरोना खाथियाव एसे दाखोरफोर गारलाजोबनाय दंमोन ओमफ्राय आसा खालामो नेक्स्ट टाइम मानसिफोरा बिदि दा खालामथों आरो मानो होनोबा नै बेयावनो मन्दिरबो दङ बेयावनो दाखोरफोरबो दं नैबे फिथाइफोर जानाय मानानै गारनायफोरा माने एसे मोरैबा मोनो आरो बिदियावहाय साफासो दोननांगौ बे जायगाखौ एट्राकसन खालामनो ओमफ्राय मानसिफ्रा गाज्रिसो खालामनानै गालाङो बा बिराद दुखुनांथाव आरो बे बुस्थुआ ओमफ्राय दा नैबे आंकोला जा खेबदों बे जोंखौ ओरैबायदि अनथोबाथ' मोजां आरोना बिराद मोजां मोन्दों बे आदैखौ लोगो मोननानै जोंखौ बिराद मोजां हेल्प खालामनानै होदों आरो भिडिअ खेबनाय मानायाव मानो होनबा जों हाजोबाना जों खेबनानै लानो आंसो खेबनो ना मानो जोंना भिडिअग्राफारबो गैया स' थेंक इउ आदै जुदि आदैया बे भिडिअखौ नुदोंबा आरो आदैनिसिम थेंक इउ जासिहरनाय थाबाय बेनिफ्राय जोङो नै बिराद फट'बो लाबाय माबो लाबाय आरोना बे जायगायाव गाखोखांनानै जोङो गाहायाव फैनानै खुसेर बिदै लोंबाय आरो एसे फ्रेस जानायनि ओमफ्राय दा जोंना बाबायाबो बेसारा उनावसो फैनानै गारि बानायनानै गाखोहैफिनदों नालाय दा जोङो बाबाखौ नागिरनो थांदोंमोन आरो ओमफ्राय दा बाबाखौथ' जों लोगो मोनासै गारिखौबो नुवासै ओमफ्राय दा जोङो ओंखामबो जायाखैमोन नालाय 12थाबो जालायलायबाय फैगौ फैगौ बिराद गोबाव जिरायफ्लांदों आरो जोङो गोजौआवनो ओमफ्राय दा नै जोङो ओंखाम जाबाय ओमफ्राय मिरामिससो जादों आरो ना मानो होनबा समबारमोन नालाय ओंखायनो जोंहा मिरामिस नालाय ओंखायनो मिरामिस जाबाय आरो दा जोंहा जाखांनानै नै दा बाबाया जोंनो गारिखौ खिन्थाहरखादों नालाय ओमफ्राय बाबानि गारियाव जों एसे रेस्ट लाहैनो होननानै फैदोंमोन आरो दा नै जोंना बाबायाबो फैबाय नै तुरमुस लाबोलायदों बाबाया बे बाबायाबो गाखोखांनानै जोङो नै दा एसे दसे जिरायबाय आरो गारियाव ओंखारनाया फंबाय ओंखारनाया बिदिसो ना जाबाय दे होमबालाय दा फाइनालि जोङो गाखोखां आरिखां मोजाङै मोजां ओंखारजोबनो हाबाय जेबो जायालासिनो दा जोङो थांफिनसै आरो न'आव ओमफ्राय मानो होनोबा एसे गोखा गोखैबो संनांगौ मानांगौ दं नालाय मानो होनबा दिनै गोखा गोखैबो जायो बेनि थाखायनो जोङो थांबाय ओमफ्राय थांनानै एबाराव मोजां मोन्दों आरो मानो होनबा थांनाय फैनाय लामाखौ एसे आलादा खालामनानै होदों ओमफ्रायो दा माने बांद्राय ट्राफिक जाया आरो ओमफ्राय खिन्थु उनावहाय फैनानै नायबाय जे गारियानो ओरैबायदि बुरजा ओमफ्राय सानखाबाय आं जे मोनालायखासिगोनदां दिनैनियाबो माने एखमबा समाव सिगाङाव जानाखि आं गाखोयोमोन बे टाइमाव बिराद ट्राफिक जायोमोन नालाय ओमफ्राय जोंथ' थांनाय टाइमाव दा नै जोङो जेबो ट्राफिक लोगो मोनाखै मानो होनबा टाइमाबो एथ'बां जाखायाखैमोन आरो मानो होनोबा जेसेबां एसे मोनायो एसेबां बेलासि एसेबांसो ट्राफिक जायो नालाय दा जोंना एसे थाब थाबखाय बांद्राय जोङो ट्राफिक लोगो मोनासै आंथ' सिगांनिखौ मिन्थिया खिन्थु एबारनियावहाय एक्जिट लामाखौ आलदा बानायदों नालाय ओमफ्राय बे गामियाव आं थांफेराखैमोन आरो एबारसो फार्स्ट टाइम आङो बेजों हाबनाय जाफेरदों ओमफ्राय बिराद मोजां मोन्दों आङो बे गामिखौहाय थालिर बागान दैसा सेरगोन नालाय आंहा बिदि नुबाथाय बिराद मोजां मोनो ओमफ्रायो जोङो नै दाथ' थांसिगोनानो सौहैसै टाउन ओमफ्राय जायखिजाया जोंना बर'फोरा जे बिदि गिदिर फेस्टिभेल खालामदों बावखुंग्रि ओमफ्राय बेखौ बिराद मोजां मोन्दों आरो आङो दा मानसिफ्रा नै थांगासिनो दा जोंनि भिडिअआ एसेनोसै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो आसा खालामो नोंथांमोना गाज्रि मोना मानो होनबा आं ब्लगखौ बिराद खम लाबोगासिनो दासान्दि आरो उनाव लाबोबाय थागोन आङो थेंक इउ